थाइजौ गोमोन गोथाव जादों ना जानो ओंखाम दोआनै ओंखाम दोखौनो लानानै जाबाय जोङो दा जों ओंखाम जाबाय मा ओंख्रि थाइजौ गोमोनजोंसो जादों दे ओंखामखौनो थाइजौ गोमोनजों गोथाव जादों दा गोजांनानै खम्बल जोमनाय जाबाय आङो थाइजौ गोमोनजों ओंखाम जाखांबाय जोङो ना गोथाव मोनदा थाइजौ गोमोनजों जेबो ओंख्रि नांलाया गाइसमोन थाइजौ गोमोनजों बिराद बरिया ओंखाम गुदुंजों जाखांबाय जों दासो ना दा बिराद अखा हाबाय थादों नालाय बारा मैगं थाइगंबो मोननो गैला बेनिखायनो न'आवथ' नङा दखानाव जाबाय जों दिनै ओंखाम संग्रायानो गैलाबा दखानाव थाफैबाय ओंखायनो जाबाय आरो जोङो ओंखाम गुदुंजों थाइजौ गोमोनजों लगायनानै जाबाय बिराद बरिया टेस्टि बिराद टेस्टि मोनजायो जाना नाय नंखाय सानदोंबा बयबो खेनसे जानानै नाय आरो होमबानो आं जाफेरामोन दिनैसो फार्स्ट टाइम जादों आं गोथाव मोनबाय जाबाय बेबायदि आरो दा जोंनावथ' दै लोमनायाव गैया बोरिसो जायगाया ओरैनोथ' निउस ससियेल मिडियायाव बिराद नुगासिनो दं दैबाना जानाय ओरै बिहाराव गरमजों थैलाबायनाय नुदों दा जा प्रमद सारमोना एखेबारे रायजागासिनो दं आरो दलां बानायना होयिनि बान्दो थेना होयिनि रिलिफ केम्प लुनानै होनो हायिनि रायगासिनो दं थाफाथाबनो ना लिडार जाबा बेबायदि रायजानो मोनो जाहैदों आरो ना लिडार जागोन ना जाया नोङो लिडार जाया माथो जागोन रायजाबाय थायो जाहैदों लिडार जाया मा जागोन नोङो नार्स बे उदै हाखावलाबायग्रासो जासिगोन जाहैदों जोंना फिसाजोआ नै उदै हाखावलाबायग्रा सुथेलाबायग्रा आरो बिजि थुलाबायग्रा ना दा जाखांना जिरायदों जों दा दसे दखानाव प्रमद बायदि जायोबा रायजायै जाहैदों आरो बेखायनो बे मानसि गिदिर जाया जाहैदों दा जों नै जाखांनानै जिरायबाय जोङो दखानावनो जिरायनानै दंगासिनो नै माथो लेपटप बन्दसो जानानै जोंना बोरै जाखो बन्द जानानै दं दा अन खालामदां ओइ हटेल प्लास जाबाय जोंना दखाना हटेल प्लास जेबो गैया नै माथो केकखौ माबा खेवनानै मारियाखै 10 टाकिया केक दङ आरो सब मा होनो बेखौ फेक्टरिनि माल गोजा दखाना गोदान नालाय बरिया दं नै पप दङ 70 रुपिस पेकेटाव ओमफ्राय नैबेयो दङ 60 रुपिस बेयो माथाय नारेंखलनि बरिया जानो बेयो दङ नै बे सिङाव दङ थेमाफोर दंलाबायो बादामनि बेयो 60 50 बिदिनो दंलाबायो दामा जेबो गैया गय मोनगोन ओमफ्राय गाइखेर साहा मोनगोन आरो केक दंलाबायो नै फारसेथिं माखासे दखान थाबाय माबा लेखा बायदिसिना मा नायनो फिल्म नों देखायना नायदोब्रा दिनै जुन 20
सोर बेलाय सानसुलि नार्जारि नै सानसुलि नार्जारिया प्रफाइल्सआव दोनदों आरो लेपटप नै दायो जोङो फिल्म नायनोसै मा फिल्म नायनो फुथुला पुतुलानि बेयाव दं नामा कार्टुन दं कार्टुननिया कार्टुन नायोनो कार्टुन नायनोसै बबेखौ नायनो बेखौ बेखौ नायलै चुचु ट्रेन माखौ नायनो बिस्किट ना अमा राजानिखौ अमा राजानियालै बेखौसो नायो नेट गैया जोंनियाव बे डाउनलड खासो मानि जादों फन हरबाय फन उन्दुदों Okay. Okay. William, थिगानो दंखायो माथो साउन्डआ बे नङा होनबा बेटारिसो बियो थिगानोखा साउन्ड जाया बारा नैबेखौ बिराद नायनो मोजां मोनो जाहैदों आरो जोंना सानसुलि रानिया